वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नै जोङो दायो थांनो ओंखारबाय ड्रेस चेन्ज खालामबाय लामा लामा थाबायगासिनो थांसै आरो नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम साइकेल बोरायजों ओइ थुख्लु हाय नोथो अबाव थांनो दा आं बबेजा जायो सोरखौ नेदों मा नाम बिन्था आखो फिसा फिसाबो दं गिदिर गिदिरबो दङ लाबाय एसे साइकेलजोंसो थांगोन जा नै खारहांबाय जोंना साइकेला साब्रै जाबाय जिउ आङो नै सालायग्राया जोंना आंखौ लानो हाबावलायो आसलसो नै थांगासिनो नै गामि बारथ'वाखै जि फुरलेलि फैबाय आं ओइ गलिखौ मोजां सालायो आं गिसिगारो नै जाहांबाय नै माथो बिथांमोनहा आलि खोगासिनो लङा जावदों मोजां सालायदों गोलैगोन र'लाय आं ओंखारथ'नो र' फुराबो गैला नै एख्र'जोब्बाय आं हारसिं जाजोबगोन बेखौ एख्र'नायखौ जाजोबगोन आं हारसिं फुरा
खब जादों हारसिंनो खमासा थागोन गथ'फ्रा इदि जानांगौ जानो दा लुबैदों बेखौबो होदेरसै दहायनि anak zaखांबाय जोंहाने मा जानांला मालाबा खान्थाल गोमोन जाया आं गोथांसो जानो लुबैदोंमोन गोथांखौसो जागोन आङो आनारस जाखांनानै जिरायथ'बाय एबार खान्थाल जानोसै खान्थाल जाखांनानै मा जानाय जायो सासेया हनै लेरख' जानायाव बेस्थ' आनैया आं लाबोदोंमोन आरो गिदिरथार ने गिदिरखा नै बिनो नायो नै बिनो जोंना बेखौ बिनो नायो आजा हा दिबोला नाहरलाय दिबोला ओइ ओरैनो हरलाय दिबोला सोर होनाय मेथाइया सोर होनाय आब' होदों हो ओइ सोर होनाय होनदों मेथाइया नाहरदों मादि गाखोदों आथिङा गोदै दे आइ जाया होनदोंमोन आं जाबाय गरनै गोदै आनारस बागाना बिसिना आनारस बागान बेसे गोजौआवलै ओइ गोरा खोमाथ' फैफाबावबाय ओइ नै मावजिया र' नाहरलाय मायाव गादों आं मायाव गब्राय आइदो फैदों आंहा जाथ्रानो खान्थाल फिथाइखौ बैसो गोरा गोराथार नै बिफोरानो गिदिर जाखाबाय आयौ आखाइ नङाहाय बिदि आखाइ नङा माइ गड माबायदिलै
सोरनाव दंफैयो जों मा मा मोनजाखो मा मा मोनजाखो खिन्थाहरलाय ओमफ्राय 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 साहाजों मा मोनजानाय मा मेथाइ बियो रास्केट गोथाव नंला नङामोन ओमफ्राय दा जों बबाव थांगोन ओमफ्राय नों मा मा लांगोन आनै मोनदानानिफ्राय मा लांगोन खान्थाल गोमोन ने ओमफ्राय सोरनो हैगोन खान्थाल गोमोनखौ नों जागोन दादाजों नोंजों दादानो होआ अ बेखायनो होआ ए नोंगौ बेसे बुरजा गारसोमनाय बुरजाथार ओमफ्राय बेखायनो होआ खान्थालखौ ओमफ्राय नों हारसिं जागोन एफा गिदिरखौ बाक्सु बेलथायबालाय जागोन हाथाया देखायनाय आंना हाथाया गेसाव होनना खोन्थादो हिगोन जोंना नै बेबालुनिया हाथाया गेसाव हा होननाय है जानाङा सिखौ बाय बाय होनदो थांसै जोंहा होनदो न'आव ने जोब्बाय